आयं नोंथांनि मुङा मामोनलाय? मजिद स्वर्गियारी। नोंथाङा बेफोरबायदि माने खेराइनि सिफुं दामनाया खै बोसोरसो जाबोखो? मथा-मथि 21 बोसोर। 21 बोसोर दामबाय। माने 21 बोसोर दामबाय नोंथाङा। दा अबे जायगायाव नोंथाङा सिफुंखौ माने खेराइ सिफुंखौ दामबोखो? दा दामनायाव सिकनाझाराव बोसोरथाम। सिकनाझाराव बोसोरथाम। बेनिफ्राय बोरसि बारनाय दैमायाव बोसोरथाम। गुग्लामारियाव बोसोरथाम। खिरायाव बोसोरथाम। बेफोरबायदि आरो नैबे जोंनि पुरान मुसलपुर जोंनो गोग्लैयो सिरिसबारियाव बोसोरथाम। गामियाव बोसोरथाम। बेफोरबायदि दामना रायजोखौ गिदिंबाय दङ। नोंथाङा बेफोरबायदि सिफुं दामनायाव माबाफोर फैसाफोर मोनो नामा? फैसाखौ किसुमानफोरा अननानै गारि भारा बेलेगनिखौ होयो, आंनिखौ फैसा लाया। ओमफ्राय आं ओरैनो 500 ओरैनो। दान हरो, इसोर अनना हरो आरो ना। दे नोंथाङा दामनो जानि।